हाबानि थाखाय आरो थालिर दंफां दानदों आरो ना। गाबोन हाबा दङ नालाय एख' जाया। लाखिग लागाव आलु बर' नैबे आलु बर' आलु बर' दै आलु बर' नै ज' आलु बर' ओइ सेस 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 बरबाद खालामना होबाय बे लाइफ सेस। नै नै खाथियाव नारखल दंफां दङ, सेस नारखल दंफांखौ सेफाय गारबाय नैया सेस। इस्राम सेस खालामबायलै नारखल दंफां दंमोन नै आंनियाव। जर लागाखै हैसा जर लागाखै। हाबानि थाखाय बिराद खस्थ' खालामनो गोनां जादों आरो ना। सेस लांबाय था। दे जर लागाखै दै जर लागाखै हैसा जर लागाखै। Nope. मा रावबो नाले जोंना औवा दानग्राया आलु बर' आलु नायसै मोनसे औवा दाननाय मडेलखौ नायबाय नों औवा दाननाय मडेला नैया। ओइ वाव औवा दाननाय मडेला वाव बे खर'निफ्राय सोलोंना फैदों खर'निफ्राय। माबा आलु बर' आलु आदा मिजिं आदा ओरैनो जोङो माबायाव लिङो ब्रेकेटाव लिरो माबा आलु आलु लिरो आरो ना। माबा 20 बोसोर जाबाय हिनजाव मोननो रोङाखै दाबो मा स्टाइलनि मानसि नाय। Nope. दोङोब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर बेनो आरो। हाबाया गाबोन दङ आरो माने लाहार फाहार खालामगासिनो नैया बिसोरो लाना फैदों हाया लाना फैदों। हाय हेल' खाना खाके जाना हा खाना खाके आरो ए बिकि हेल' हाय। Hi, hello. मिजिं आदा मिजिं आदा हाय होन हेल' हाय हेल' जाग्रा लानि बाखि जि नक नैबे बस गामिनि बस। गाबोन ओंखाम जानो फैफिन गासिबो लाहार फाहार ना नाजों अमा बेदरजों पनिरबो दोङो लोगोसे। खैनानि नामा मा नाम? बावगारबाय गामिनि माबाखौनो बावगारो नामा? मिथिखासै ना मा नाम? गोसोखां गोसोखां गोसोखांनाय खिथा। गारि माखादों बनखौ माथो लाना फैखो? ओमफ्राय गोजाननिफ्राय बनखौ माथो लाना ओमफ्राय Nope. खोथियाव कले नंगौ जाया साहा फुदुंगासिनो इयाव हाबानि थाखाय रेडि। उनथिं जनाया मा नाममोन आरो नोंनि उनथिं जना दोङो सोर? नोंनि उनथिंसो जना दोङो। माबा खर फाग्ला दे मोजां मोनाय मुरिया बरिया। दे दे बानायग्राफोरा नायबाय। मोनसे जाना नायनि। गय बोनदों ना नों मा बोनदों? मुरि मोनदों। हा? मुरि मोनदों। मुरि ना नुरि? मुरि। मुरि। मुरि ना नुरि? मुरि। नुरि। नुरि मोनदों आरो नुरि नुरि। आलुआ नुरि बोनदों। Mister Inja Patal Boroa. मोजां मोजां सोलिनाय जादोंलै बाथ्राफोर नांलायनाय। नुगोन दे। बरिया फरायनो जोंनिया। मोजां। दे खनसे फरायना हो ओरैनो जेनेबा। आं खोनादों ना? दे खनसे फरायना हो। लैथोमाफोरनि थानथ्राय आरो हाथुआ। लैथोमाफोरनि थानथ्राय आरो खाथुवा। खाथुवा। लैथो मामोन? खनसे बुंफिनलाय। लैथोमाफोरनि थानथ्राय आरो खाथुवा। खाथुवा। लैथोमा माने लैथोमाफोरनि खान्थ्राय आरो मामोन? गाथुवा। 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 पागला खालामनांगोनलै। नाङो जेनेबा नैखौ नैखौ बुंलाय दे नैखौ। नोंसोर सोलोंथि नोंसि आंसि नङा रोंगो रोंनायालाय। लैथि लैथि मोनसे लैथि। बरिया। नैबे आरो गुबुं बाथ्रा। गुबुंनि बाथ्रा। मानि बाथ्रा? गुबुंनि बाथ्रा। बरिया। रोङासो हरदोंमोनलै नोंखौ दा रोंगोसन। आसामनि हावफुरा हावफुरा। केला इखो आरो रोङा होनबा फाग्लासो जागोन। रोङासो नंदोंमोन आं बावगारबाय आं नै। बिगियान खायोमोन दे नोंनो सिगाङो फरायनो। लेटार लाखियोमोन इयो आलुआ मोनसे टाइमाव ना। बाहाय मोजां उनाव खेबसे फरायना होसै नैखौ र'। आरजिमानि माखासे। नैखौ नैखौ बुं। हाथुवा। बेखौनो बुंलाय। बेखौ फरायदोंमोन ना? लाइफां ब्रिसे आसामनि सुबुं अनजिमानि माखासे हाथुवा। खाथुवायाव। नङा हाथुवा नङा खाथुवासो दोङो। खिस्थुआ दोङो ना। लिरनायानो बहत रोंगोलै सिं सिं। नैखौ बुंसन। जाफुं अनजिमानि राननाय। जाफुं अनजिमानि राननाय। ओमफ्राय र' दै ओरैनो आरो जेनेबा एगजामपोलफोर नैखौ बुं। जाफुं आसामनि आसाम मानि जाहोन। नैयाव नायना बुं। जादों।